दा नैबे इलेक्सन मुहुर्तआव बिजेपिया गाव हारसिङै इलेक्सन गेलेनोसै होननानै बुंनाय लोगो लोगो दिनै प्रमद बर'नि जेनाखि इउपिपिएल पार्टी बिथांमोनहा बुंनो थाङोबा एसे अक्सिजेन खम जानो थांगासिनो दङ। 17 बोसोर होननाय खोथाया बे एकमात्र रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनानै हाग्रामा जेबो मावनो हायाखै बिथांनि भाबमुर्तिखौ नस्थ' खालामनायनि मोनसे प्रसेस्तानि बाहेरा जेबो नङा। जोङो 17 बोसोराव जेबो मावनानै होआखै होननाय बाथ्राखौ जोङो एखेबारे जेबो ओंथि गैया होननानैसो सानो। 17 बोसोराव जेबो मावनो हायाखै एबा मावाखै बे खोथाखौ गनायनानै लाथाव नङा। खारन बिटिसि सुक्ति जानायनि उनाव बिटिसि एलेकानि जेनाखि इनफ्रास्ट्राक्चार बे इनफ्रास्ट्राक्चारखौ जेरै दानानै होदों सम्पुर्ण डेभेलपमेन्टनि खामानिखौ बै समाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ सरकारानो मावनानै होदों। बिथांनि दैदेननाय समाव जोंनि जायगायाव जेबो लामा सामा गैयामोन। बिथाङा लामा सामा दिहुननानै होदों, हस्पिटाल लुनानै होदों आरो बेबायदिनो इरिगेसन लुनानै होदों। बहुद खामानिखौ बिथाङा मावनानै होदों। दा बेनिखायनो 17 बोसोराव जेबो मावनानै होआखै होननाय बाथ्राखौ जोङो एखेबारे जेबो ओंथि गैया होननानैसो सानो। खारन बिथाङा जोंनाव हाजारथा खामानि मावनायनि मादाव परबतझरावबो माखासे खामानिखौ बिथाङा मावनानै होदों। बिनि बिदिन्थिया जोंहा दङ। दा ओंखायनो जोङो बुङो जे हाग्रामा महिलारि बिथांनि गोबां बिहोमा जोंनि परबतझरावबो दङ। खारन जोङो ओंखारनो थाखाय लामा सामायानो गैयामोन। आरो मोनसे समाव बिथाङा होनदों जे जेसेबां जगाजगनि फिसा फिसौ लामा दङ माखासेया ब्लेक टप जादों गामियावबो आरो माखासे लामाफोरखौ हान्था मेलानि सुबिदानि थाखाय बिथाङा लामाखौ दिहुननानै बेखौ आर्ट वर्क ओमफ्राय सेन्ड ग्रेभेलनि खामानि मावनानै हान्था मेलानि सुबिदाखौ खालामनानै होदों। आरो बिथाङा बुंदोंमोन जे जेसेबां लामानि खामानि मावनांगौ दङ जे न'खरनिफ्राय न'खरसिम थांनाय लामाफोरल' बाखिसै, बाद बाखि लामानि खामानिफ्रा जों मावखाजोब्बाय बे खोथाखौ बुंदों। दा ओंखायनो आं सानो बे 17 बोसोर होननाय खोथाया बे एकमात्र रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनानै हाग्रामा जेबो मावनो हायाखै बिथांनि भाबमुर्तिखौ नस्थ' खालामनायनि मोनसे प्रसेस्तानि बाहेरा जेबो नङा। आं बेखिनिखौनो बुंदों। दा हाग्रामा महिलारि सारा बुंदों जेब्लानाखि प्रमद बर' बिथाङा बिपदआव गोग्लैयो जाथिया खौसे जानांगौ आरो जेब्ला हाग्रामा महिलारि सारा बिपदआव गोग्लैयो बर' जाथिया खौसे जानाङा। दा बिनि गेजेरजों नोंथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव मा आं बेखौनो बुंगोन जे बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जेनाखि इलेक्सन जानानै थांबाय बे इलेक्सनाव इउपिपिएल आरो बिजेपि बिथांमोनहा आलादा आलादायै इलेक्सनखौ गेलेनानै उनावहाय मोननै दला ज' जानानै बिपिएफआ जुदिव संख्या गरिष्ठ मोनदोंमोनब्लाबो बिपिएफखौ सरकार दानायनिफ्राय बिथांमोनहा जानगाराव दोनदों आरो लिलि हटेलाव सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनहा बिटिआरनि सरकारखौ दादों। आरो इसेबां सम 5 बोसोरसिम बिथांमोनहा मोननै दलजों ज' जानानै सरकार सालायबाय। दा नैबे इलेक्सन मुहुर्तआव बिजेपिया गाव हारसिङै इलेक्सन गेलेनोसै होननानै बुंनाय लोगो लोगो दिनै प्रमद बर'नि जेनाखि इउपिपिएल पार्टी बिथांमोनहा बुंनो थाङोबा एसे अक्सिजेन खम जानो थांगासिनो दङ। दा बे अबस्थायाव बिथांमोना नुहुरदों जे हारसिङै इलेक्सन गेलेनानै देरहाबोनानै एखक संख्या गरिष्ठ मोननानै सरकार दानांगौआ बिथांमोननि थाखाय जोबोद गोब्राब। दा बेनिखायनो हयथ' जानो हागौ जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जाखौ बिथांमोनहा ज' जानानै आन्चलिक दल हिसाबै बर' हारिनिनो राजनितिक दल हिसाबै ज' जानानै बिजेपिनि बेरेखायै ज' खौसे गसङोब्ला मोजां जागोन बेखौ सानदों। खिन्थु खोथाया
जिहेतु BPF आ मोनसे रेजिस्टार्ड पलिटिकेल पार्टी गावनि मत आदर्शखौ लानानै BPF आ दिनैसिम थांनाय BTC इलेक्सन 2005 सननिफ्रायनो बे पलिटिकेल हान्जाखौ दैदेनबोगासिनो दङ गतिके गावहा मोनसे स्ट्रं एम्स एन्ड अबजेक्ट दङ दा बेनिखायनो मोननैबो दला जुदि एकत्रित जानांगौ बा खौसे जानांगौ होननानै बुङोब्ला मा सर्तआव एकत्रित जागोन बेवहाय माखासे सर्तखौ जुदि मोखाङाव लाबोयोबासो जोङो साननो हागोन जे नैबे सर्तनि थाखाय ज' जादों खिन्थु थांनाय MP इलेक्सननि आगोलबो UPPL दलनिफ्राय बे एखे स्ल'गानखौनो जों खोनानो मोन्दोंमोन खिन्थु थाङै थुङै बे समसिमहाबो एकत्रित जानायनि बाथ्राया सफैयाखिसै जायाखिसै दा बिथांमोनहा परख' भाबै नैबे इलेक्सननि सिगां बे स्ल'गानखौ लाबोनायखौ आं सान्दों आरो बे आंनि बेक्तिगत अभिमत हयथ' नङाबो जानो हागौ बा जानोबो हागौ जे बिथांमोनहा दिनै एसे लोरबां अबस्थायाव फैनाय बादि मोननायखाय हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF हान्जाखौ ज' जायोबा मोजां जागोन होननानै सानदों नामा ना माबा मोनसे स्ल'गान लाबोनानै जे जोङो खौसेथिनि थाखाय जे होख्रावदों एबा स्ल'गान होदों बेवहाय हाग्रामा महिलारिया खौसेथि लुबैयाखै बे दुरनांखौ होनो नागिरदों आं बेखौसो सानदों आरो दा साननो गोनां बाथ्राया बेनो जे स्ल'गानखौ लाबोबायब्ला बिथांमोनहा BJPनिफ्राय ओंखारबोनांगौमोन बै समावनो आरो BJPनिफ्राय ओंखारबोनानै मोननैबो दलनि गेजेराव मोजां मोनसे डिसिसन लालायनायनि गेजेरजों सिट शेयारिंआनो जा बा सोरखौ चिफ हिसाबै प्रक्षेप खालामनाय जागोन बेफोर खोथाफोरखौ मोजां क्लियाराव लाबोनानै सावरायलायोबा हयथ' इउनिफिकेसनाव फैनो हागौमोन खोमा आं बेखौ सानदों खिन्थु दिनैनि बे मुहुर्तआव जे खेथ्रआव BPF हान्जाया मोनसे आन्चलिक राजनितिक दल हिसाबै आवगायगासिनो दङ आरो इलेक्सननि मुहुर्तआव बे स्ल'गाना बधय खामानियाव फैनाय नङा BPF आ गाव हारसिङैनो भट गेलेगोन होननानै बुंगासिनो दङ आरो बेबायदिनो माखासे हाबाफारिखौ लानानै हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF हान्जाया आवगायलांगासिनो दङ आरो प्रत्येकता समस्तियावनो दिनै नुनो मोन्दों जे रायजो राजानि बिपुल समर्थन जोंनि जेनाखि ग्रासरुट लेभेलनि कर्मकर्ताफोर दङ बिथांमोनहा प्रत्येक बारावनो जायगा जायगा जिखुनु बुथ लेभेलाव बिपुल संख्यक रायजो राजानि समर्थन आदाय खालामदों आरो जोंनि दलाव दलनि आदर्श बेखौ मोजां मोननानै हाजार हाजार मानसिफ्रा जगदान खालामगासिनो दङ गतिके BPF आ रायजोनि जोबोद मोजां अनसायनायखौ मोनदों आरो आं आसा खालामो फैगोन समाव BPF आ निश्चय BTC सरकारखौ माने आखायाव मोननो हागोन आरो BTC खौ जोबोद मोजाङैनो दैदेनलांनो हागोन होननानै आं सानदों। नोंथाङा परबतजरा सेन्ट्रेल BPFनि सासे वार्कार हिसाबै फैगोन समाव BPF दोलोखौ देरहाहोनायनि बेसेबां मानि खामानिखौ आवगायनानै दं बेखौ एसे फोरमायदो। आं एक्सुवेलि परबतजरा डिस्ट्रिक्ट कमिटिनि नङा सेन्ट्रेल BPFनि वान अफ द सेक्रेटारिस दा बे हिसाबै आङो पार्टिनि मोजांखौ जेब्लायबो हास्थायगोन आरो पार्टिनिनो खामानि मावगासिनो दङ दिनै जों नुनो मोन्दों परबतजरा होननानै बुङोब्ला बे 1 नम्बर समस्ति आरो बे समस्तियाव 70,000 भटार्सफोर दङ 70,000 एन्ड सामथिं 70,067 भटार्स बे समस्तियाव दङ दा जोंहा मोनसे फोथायनाय दङ माबोरै फोथायनाय दं होनना बुङोब्ला थांनाय परिषदीय इलेक्सनाव जोंनि जायनाखि बर्तमान स्टेन्डिं MCLA मुनमुन ब्रह्म बिथाङा आइजो केन्डिडेट जानानै गोबां भट मोननानै परबतजरानि MCLA हिसाबै बिसायख'थियाव देरहालांनो हादों ओमफ्राय थांनाय माबायावबो MP इलेक्सनाव जोङो गुबुन गुबुन दलनिफ्राय
परबतजरा समष्टिनिफ्राय जानाय MLA समष्टि परबतजरानिफ्राय जोङो बांसिन भट आदाय खालामनानै खाम्फा बरगयारि बिथांनो होहोनो हादोंमोन। नाथाय दुर्भाग्यबशत बिथाङा जेनदोङो, खारन गुबुन गुबुन समष्टिनिफ्राय एसे खम भट मोननाय जादों। दा दिनै बिथाङा जोंनि BPF हान्जायाव गैलिया, खिन्थु बर्थमान जायनाखि MCLA मनमोहन ब्रह्म बिथाङा आइजो जानो हागौ, खिन्थु आइजोब्लाबो बिथांनि जेनाखि मनोबल आरो बिथांनि खामानि मावनायनि जेनाखि उद्यम, आं बेखौ जोबोद बाख्नायो। बिथाङा गुबुन गुबुननिख्रुइ बांसिन गावनि समष्टिनि रायजो राजाफोरजों थांनानै मत बिनिमय खालामगासिनो दङ। सम सम जोंबो थांफायो। जोंनि बे परबतजरायाव गासै 87टा बुथ कमिटि दङ। बे बुथ कमिटिफोरनि जायफोरनाखि मेम्बारफोर दङ, दायित्व गोनां मानसिफोर दङ, बिथांमोनजों बिथाङा सघने मत बिनिमय खालामबाय थायो। आरो जों नुनायाव बिथांखौ बयबो अनसायदों। जों रायजोनि खाथियाव जेबो माबा लानानै थांथ'वाखै। जोंहा खुनु बिरोधि हान्जानि MCLA हिसाबै जोङो रायजो राजानो नैबेखौ होगोन नैबेखौ होगोन होननानै जों जेबो बुंथिनो हायाखै। थेवबो जोंनि जेनाखि आदर्श BTC-खौ रैखा खालामफिननांगौ, बे उद्देश्यखौ सिगाङाव लानानै जोङो रायजोनि खाथियाव साफिदोङो। आरो रायजोआ जोंखौ बिपुल संख्यक समर्थन होगासिनो दङ। दा बेनिखायनो आं सानो फैगोन 2025 सननि जेनाखि परिषदीय इलेक्शन, बे परिषदीय इलेक्शनाव 1 नं परबतजरा समष्टिनि दानि जोंनि जेनाखि स्टेन्डिं MCLA मनमोहन ब्रह्म बिथाङा बिपुल संख्यक भट मोननानै देरहासार जाबावगोन। आरो देरहासार जानानै जुदि सौभाग्यक्रमे जोंनि BPF हान्जानि मत आदर्शखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रा जुदि नैबे 2025नि इलेक्शनाव अनसायोब्ला, जुदि बिपुल संख्यक भट मोनोबा, संख्या गरिष्ठ जायोब्ला, जोङो सासे गोख्रों मावथि हिसाबै EM हिसाबै जोङो मनमोहन ब्रह्मखौ मोननो हागोन। आरो बिथांनि हेफाजाबजों जोङो गोबां खामानिखौ मावनानै रायजोफोरजों गोरोबनानै खामानि मावलांनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ। आं बेखिनिखौनो बुंबाय। थांनाय माखासे साननि सिगां जेनाखि बासबारि फालिगुरियाव माखासे आदानिनो हा हरनायखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे थासारिखौ नुदोंमोन। दा बै थासारिनि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजाफ्रा माखासे गोबां खहा जानायखौ नुहुरनानै रायजो राजाफ्रा बे थार्मेल जेनाखि पावार प्रजेक्टखौ नाङा होननानै माबा खालामबाय आरो। दा सारा बिनि सोमोन्दै मा बुङो? नंगौ, बासबारि फाग्लिजरा होननाय गामियाव BTR गभर्नमेन्टआ आदानि ग्रुपनि थार्मेल पावार प्रजेक्टनि थाखाय 3600 बिगा हा आबन्टन होदों। आरो बे आबन्टन होनाय बाथ्राखौ बे गामियाव थानाय रायजो राजाफ्रा आगु जेबो इनफरमेसन मोनाखै। ओमफ्राय मोनसे खोथा जाहैदों, बे हाखौ आबन्टन होनो थाखाय परबतजरानि जे लेन्ड एडभाइजारि बर्ड दङमोन, थारिखफोरखौ आं गोसोआव गैला, हरखाबै स्पेसियेल मिटिं कनभेन खालामनानै आबन्टन होनायनि जेनाखि प्रस्ताब, बे प्रस्ताबखौ लाखानाय जादों। आरो माखासे समनि उनाव रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ मिथिनो मोननाय लोगो लोगो बे गामिनि आरो खाथि खाला गामिनि रायजो राजाफ्रा समखिखांदों। मानो समखिखांदों होनना बुङोब्ला, जे बासबारियावनो जागायनाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि जेनाखि आन्दलन, बे आन्दलना मेइनलि बर' जाथिनि थामोनथा, जोंनि राव हारिमु, बेखौ जोङो गुबुनजों थाफानानै खुनु प्रकारे गोजोर खालामनो हानाय नंलिया होननानै साननाय जादोंमोन।
जिहेतु आगोलाव 92 डिमान्ड सार्टार आसाम सरकारनि खाथियाव पेश खालायदोंमोनबाबो मोनसेबो मावफुंनानै होजायाखै। बिनि थाखाय जोबथारनायाव माखासे बेफोर गासिखौबो गारजोबनानै मोनथामल' मेइन माबाखौ पइन्टखौ लानानै बेवहाय मोनसे प्रस्ताब लानाय जादोंमोन आरो बे प्रस्ताबफ्रा मेइनलि सेपारेट स्टेटनि बाथ्रानो बेवहाय फैदोंमोन। ओमफ्राय जोंनि बे जेनाखि आन्दलन बे आन्दलना जोंनि थाखाय हा बिनाय मोनसे आन्दलनमोन। दिनै बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव बेवहाय जेरावनाखि नेचारेल बिफां लाइफांफोर दङ, जेरावनाखि रायजो राजाफ्रा आबादनि मोजां हा हिसाबै बे हाखौ आबाद मावनो थाखाय बाहायगासिनो दङ, बियो खुनु गोग्लैसोनाय बालाबारि हा नङा, आबाद जायै हा नङा। बे हाखौ मोनसे कम्पानिनि गथायनायनि जेनाखि बाथ्रा बिटिआर सरकार बिथांमोनहा सानदों, बेहाय माखासे बाथ्राफोरखौ बिथांमोनहा साननानै नायाखै आरो होनदोङो जे बे प्रजेक्टखौ बाहाय बसायोब्ला 8,000निफ्राय 10,000सिम मानसिफ्रा माखासे खामानिफ्राव हाबनानै खामानि मावनानै जानो हागोन, बे बाथ्राखौ बुंदों। खिन्थु अल अभार इन्डिया जेरावनाखि आदानि ग्रुपनि बेबादि पावार प्लेन्टआ 9था दंखायो होननानै जोङो गुगल सार्च खालामनानै नुनो मोन्दों आरो बे 10 नाम्बार जानो थांगासिनो दङ। बै 9थायाव अनलि 3,315 वार्कार्सफ्रा खामानि मावनायनि सुजुग मोननानै दङ। दा 9थायाव जुदि 3,315 जनल' खामानि मावनानै जानो हादोंब्ला नैबे 10 नाम्बारखौ सरजाबफायोब्ला बेबायदिनो बेसेबां बारायनो, एसे 2,000 बारायबाय, 3,000 बारायबाय, होमब्ला बेवहाय 8,000 10,000सिम मानसिफ्रा साख्रि मोनगोन होननायनि मा ओंथि दङ। आरो बेनिफ्राय जोङो साननो गोनां माखासे गिदिरसिन बाथ्रा जाहैबाय, बर्थमान सालाकाथियाव जेनाखि टार्मेल प्रजेक्ट दङ, बिनि 3 गुन जागोन। बियो 3 गुन जागोनब्ला बिनि पलिउसननि बाथ्राखौ जों साननांगोन। बाव बारनि पलिउसन जागोन आरो बिनिफ्राय दैनि पलिउसन जागोन आरो बेबायदिनो हयथ' साउन्ड पलिउसन जानो हागौ। दा बे हिसाबै जोंनि जेनाखि इयुन जेनेरेसन, बे इयुन जेनेरेसननि भबिष्यतनि बाथ्राखौबो जों साननांगोन। माखासेया होनदों जे सालाकाथियाव नंखायसो मानसिफ्रा थैजोब्बाय, बे बाथ्रा नङा। पलिउसननि जेनाखि एफेक्ट, बे एफेक्टआ नगदा नगदि थैनायनि बाथ्राखौल' बुंनाय जाया, लासैनो एफेक्ट जागोन, रेसपिरेटरि एफेक्ट जानो हागौ, बायदिसिना बेराम सोमजिनो हागौ। दा बेफोरबायदिखौ जों साननानै नायनांगोन। आरो जोंनि न'सुंनिफ्रायनो बे एसे गिदिर सालाकाथिनिफ्राय देरसिन प्रजेक्टआ जुदि जायोब्ला बे जायगानि रायजो राजाफोरनि अबस्था मा जागोन? बाव टाउनशिप जागोन, बेस्थ' जाफैगोन बाहेरानि मानसिफोर फैनानै। होमब्ला जोङो जे खेथ्रआव बासबारि बायदि एलेकायाव माखासे गामिल' दङ, जोङो माइन'रिटि जानानै थागोन। माइन'रिटि जायोब्ला बहाय बाहेरानि मानसिफोरनि जेनाखि गिर्जाब फैनाय मानाय, जों एखेबारे सिङाव थानांनाय बाथ्राखौबो जों साननो गोनां जागोन। दा जेरैहाय जोंनि फुराना गामि आलंगन्ज, बाहेरानि मानसिफोर साग्लोबफैनाय लोगो लोगो जोङो बे जायगाखौ नागारनानै फैनानै एसे गोलाव जायगाखौ नागारबोनाय बायदि जानानै दङ। दा बेबायदि अबस्था जोंनाव फैनो हागौ। उन्नतिनि नामाव जोङो जोंनि हाखौ हगारनायखौ आङो रायजो राजाफ्रा जेरै हगारनो हाया होननानै बुंदों, आंबो बेबायदिनो सानदों। जोङो हगारोब्ला जेसेबां उन्नतिनि आसा खालामदों, बेनिख्रुइ बांसिन खथिनिसो मोगा मोगि जागोन होननानै आं बेक्तिगत भाबै अभिमत होनो लुबैयो। आं बेखिनिखौनो बुंगोन।